गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव फिन खेब बरायनानै लाग्रोबावबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे जोबोद इम्पोर्टेन्ट टपिकनि सायाव सावरायनो थाखाय बे भिडियोखौ लानानै फैनाय जादों। दा नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव मा मोनसे बाथ्राखौ बुंगासिनो दङ नोंथांमोना खोनादों जानांगौ। आरो जायफोरा हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों आरो आं हाग्रामा महिलारि बिथांनि मा बाथ्रा बुंनायनि सायावहाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। आं नोंथांमोननो फोरमायनानै होनि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि बाजेटखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव बाजेटनि प्रब्लेम जानायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेराव माखासे बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। আগতে বিটিসিয়ে যিখিনি বাজেট পাই আছে সেইখিনি লৈয়ে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া বা গভৰ্ণমেণ্ট অফ আসামে আজিলৈকে বাজেট কৰি আছে। সেইফালে নলবাৰীৰ পৰা এৰিয়া সোমোৱা, দৰঙৰ পৰা এৰিয়া সোমোৱা, শোণিতপুৰ বিশ্বনাথৰ পৰা যিখিনি এৰিয়া আমাক দিলে ইয়াৰ কাৰণে কোনো বাজেট নাই। दिनै आं बे भिडियोनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथाङा बाजेटनि सायाव बाथ्रा बुंनायखौ लानानै माखासे बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडियोखौ लानानै फैनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोब्लानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि बाजेटखौ लानानै प्रब्लेम जानाय बाथ्राखौ फोरमायनानै होदों। दा नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिटिसिनि सिमाखौ क'क्राझार जिल्लानिफ्राय लानानै बिश्वनाथ जिल्लासिम बारायदेरबावनाय जाबाय। दा सिमा बारायनायखौ लानानैनो हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय माखासे सान सिगाङाव बिटिसिनि सिमाखौ बारायहोबाय, नाथाय जायफोरखौ बिटिसिआव गोदानै सोफादेरदों बैसोरनि थाखाय बाजेटआनो गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बिटिसिआव दायो जा बाजेट फैनो गोनां बै बाजेटआ सिगाङाव थाखानाय बिटिसिनि थाखायल' सेन्ट्रेल सरकार आरो आसाम सरकारा बाजेटखौ खालामगासिनो दं होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि जायफोरखौ गोदानै बिटिसिआव सोफादेरदों बैसोरनि थाखाय दासिमबो बाजेटआनो जायाखै होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। दा जों हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राखौ नोजोर होयोब्ला बिटिसिआव गोदानै गामि सोफादेरनाय एबा गोदानै जिल्लाफोरखौ दाफादेरनायखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा गोजोननाय गैयैखौ मिथिनो मोननाय जादों। बेयो आंनि पार्सनेल साननाय। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गोदानै सोफादेरनाय जिल्लाफोरखौ एबा गामिफोरखौ लाफानानै बैसोरनि थाखाय बाजेट गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा रोखायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मानो होननानै बुङोब्ला सेन्ट्रेल सरकार आरो आसाम सरकारा सिगाङाव बिटिसिआ जेरैबायदि दङमोन बैसोरनि थाखायल' बाजेटखौ खालामगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बे मोनसे बाथ्राखौबो बुंदों दि बिटिसिआव दि गोदानै गोबां गामिफोरखौ सोफादेरबाय बैसोरनि थाखाय बाजेट बारायनांगौनि थाखाय सुक्तियाव एबा एग्रिमेन्टआव लिरनायानो गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बे मोनसे बाथ्राखौबो बुंबावदों। दा बेवहाय आंनि बुंनांगौ बाथ्राया बेसोदि दायो हाग्रामा महिलारि बिथाङानो बिटिसिखौ सालायगासिनो दङ। दा बिथाङानो बिटिसिनि चिफ एबा गाहाय दैदेनगिरि। बिथाङानो आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारजों रायलायनानै बिटिसिनि बाजेटखौ बारायहोनो हागोन। दा हाग्रामा महिलारि बिथाङानो सिगाङाव बुंबोखादों गासैबो खामानियानो सावरायलायनायनि गेजेरजों सल्भ जानो हायो होननानै। दा बेनिखायनो बिटिसिनि बाजेटखौ बारायहोनांगौनि थाखाय आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारखौ नारसिननानै बाथ्रा बुंनांगौ होननानै आं बेखौ सानो। दा मानो होननानै बुङोब्ला बिटिसिआ सिगांनि बायदि नंलिया। बिटिसिआव शनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लाफानानै गोबां गामिफोरानो बिटिसिआव हाबफाबावबाय। दा बैसोरनि थाखाय बाजेटआ थारैनो बारायनांगौ। दा बेनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारखौ नारसिननानै बाथ्रा बुंनांगौ। मानो होननानै बुङोब्ला जोङो बाजेटखौ लानानैसो खामानिखौ मावनो हायो एबा रायजोनि खामानि मावनो हायो। बेनिखायनो बिटिसिआव बाजेट बारायनांगौनि थाखाय जोबोद गोनांथार। दा हाग्रामा महिलारि बिथाङा सुक्ति खालामग्राफोरखौसो बखिनायखौ नुनो मोनगासिनो दङ जे बिटिसिआव दि गोबां गामिफोरखौ सोफादेरबाय बैयावहाय बाजेट बारायनांगौनि थाखाय जेबो बाथ्रा लिरनाय गैया मा गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा एबसुखौ लाफानानै सुक्ति खालामग्राफोरखौसो बखिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों।
नाथाय दायो गावजों गाव सोंखारिलायबाय थानायनि सम गैया जे BTC आव बाजेटखौ बारायहोनांगौनि थाखाय सरकारजों सावरायलायनायनिसो जोबोद गोनांथार। दा जों गावजों गाव सोंखारिलायबाय थागोन, गावजों गावनि गेजेरावनो एना एनिया सोमजिबाय थागोन। बेनिखायनो जाय सरकाराव दं एबा हाग्रामा महिलारि बिथाङा दायो सरकारखौ सालायगासिनो दङ, बिथाङा दायो बाजेटनि थाखाय सरकारजों सावरायलायनांगौ जे BTC आवदि गोबां गामिफोरा हाबफादेरबावबाय एबा BTC नि सिमायादि बारायबाय, बैसोरनि थाखाय एबा रायजोनि थाखाय खामानि मावनो थाखाय बाजेटखौ बारायहोनांगौ होननानै सरकारजों सावरायलायनो हायो। दा बेवहाय नोंथांमोनानो बुं बिटिआर एकर्डनि गेजेरजों दि BTC नि सिमाखौ फुवारनानै लानो हाबाय एबा बारायदेरनानै लानो हाबाय, बियो जोंनि बर' हारिनि थाखायनो मोजां नंगौना नङा? नोंथांमोना बेखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। दा बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ BTC आव सिमा बारायदेरनायखौ एबा गामि सोफादेरनायखौ गोजोननाय गैयै फोरमायनायखौसो नुनो मोनगासिनो दङ। मानो होननानै बुङोब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गोबां सुबुंफोरानो बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जाबोबाय। बेजों लोगोसेनो मख'नो गोनांदि गहपुरनिफ्राय गोबां सुबुङानो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायाव गोबां सुबुंफोरानो मुंख्लं जानो गोनां जाबाय। दा गहपुरनिबो गोबां गामिफोरखौ BTC आव लाफादेरबाय। दा बैसोरनि थाखाय BTC सरकारा मोजां खामानि मावनांगौ एबा जौगानायनि खामानि मावनांगौ होननानै आं सानो। बेनिखायनो BTC नि बाजेटखौ बारायहोनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारजों सावरायनानै बाजेटखौ बारायहोनांगौ होननानै आं सानो। दा BTC आव थोंजों फान्ड एबा रां मोननो थाखाय 125 एमेन्डमेन्टनि थाखाय सावरायलायगासिनो दङ। दा नाथाय 125 एमेन्डमेन्टनि थाखाय सावरायलायबाय थानायखौ लानानै माखासे दैदेनगिरिफोरा बेनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौसो नुनो मोननाय जागासिनो। दा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ मोनोब्ला जोंनि थाखायनो एबा BTC नि थाखायनो जोबोद मोजां जागोन, जेराव जों सेन्ट्रेलनिफ्रायनो थोंजोङै फान्डखौ मोननो हागोन। बेनिखायनो दायो जाय दैदेनगिरिफोरा 125 एमेन्डमेन्ट बिलनि थाखाय नांथाबगासिनो दङ, बेखौ BTC नि चिफ हाग्रामा महिलारि एबा BTC सरकाराबो मदद होनांगौ होननानै आं सानो। जेराव दायो हाग्रामा महिलारि बिथाङा बाजेटनि प्रब्लेमनि खोथाखौ बुंगासिनो दङ। बेनिखायनो दायो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जोबोद गोनांथार। नाथाय दायो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जाय दैदेनगिरिफोरा मावगासिनो दङ एबा जाय दैदेनगिरिफोरा जानांगौ होननानै खामानिखौ मावगासिनो दङ, नाथाय दायो बेखौबो हेंथा होनायखौसो नुनो मोनगासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। माखासे दैदेनगिरिफोरा मोजांनि थाखाय खामानिखौ मावो आरो माखासे दैदेनगिरिफोरा बेखौनो हेंथा खालामगासिनो। दा बेनि थाखायनो जोंनि बर' हारिनि माखासे खामानिफोरा उन जानानै थानो गोनां जादों। सिगांनि समावबो आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव हाग्रामा महिलारि बिथाङानो गोबां हेंथा खालामबोनायखौनो नुनो मोननाय जादों जे बड'लेण्डआ 110% जाया होननानै। नाथाय दायो हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्डखौ मोनोबा जोंनोबो नांगौ होननानै बाथ्रा बुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों एबा बड'लेण्डखौ जोंनो नांगौ होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नाथाय बै समावदि हाग्रामा महिलारि बिथाङा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबाय थानायखौ हेंथा खालामबोनायखौसो नुनो मोनबोदोंमोन। जे बै समाव BTC आव हाग्रामा महिलारि बिथाङानो सरकार सालायगासिनो दङमोन, हाग्रामा महिलारि बिथाङाबो सरकारखौ नारसिननायमोनब्ला आलादा रायजो बड'लेण्ड मोननांगौनि चान्सआ बांसिन दङमोन होननानै आं सानो। नाथाय माखासेया हारिनि मोजां खामानि मावो, माखासेया हारिनि हेंथा बाथ्रा बुङो, जायनि थाखाय जोंनि हारियाव दासिमबो जौगानाय फैयाखै होननानै आं सानो। एग्जाम्पल हिसाबै दायो 125 एमेन्डमेन्ट बिलनि थाखाय माखासे दैदेनगिरिफोरा सेन्ट्रेल सरकारजों सावरायलायगासिनो दङ, नाथाय बेखौनो माखासेया गुदियाव थानानै हेंथा बाथ्रा बुंगासिनो दङ एबा हेंथा खालामगासिनो दङ, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि माखासे खामानिया सिगां समनिफ्रायनो जाबोआखै। मानोना माखासेया मोजां खामानि मावो, माखासेया हेंथा खालामबाय थायो। बैनि थाखायनो जोंनि बर' हारिनि मोनबो खामानियानो साक्सेस जायाखै होननानै आं बुंनो सानो। बेनिखायनो दायो BTC आव बाजेटनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय जोंनो 125 एमेन्डमेन्ट बिलनि जोबोद गोनांथार। दा हाग्रामा महिलारि बिथाङा BTC आव बाजेटनि प्रब्लेम जानानै दङ एबा गोदानै सोफादेरनाय गामि एबा जिल्लाफोरनि बाजेटखौनो खालामाखै होननानै बाथ्रा बुंगासिनो दङ, जायनि थाखाय BTC आव खामानि मावनायनि थाखाय गोबां जेंनाया नुजागासिनो दङ होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। बेनिखायनो BTC नि बाजेटनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय 125 एमेन्डमेन्टनि थाखाय जाय दैदेनगिरिफोरा खामानि मावगासिनो दङ एबा नांथाबै नाजागासिनो दङ, बैखौ BTC सरकार एबा हाग्रामा महिलारि बिथाङा हेफाजाब होनांगौ होननानै आं सानो। 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जानायनि उनाव BTC आव बाजेटनि जेंनाया सोदांजागोन एबा सल्भ जागोन होननानै आं सानो। दा नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव। गोजोन्थों।